যতক্ষণ সারিক কাহাম যারা যারা आंनि फेसबुक लाइव बाय गोरोंनाय যারা যারা आंनि फेसबुक लाइव नायट दङ যতन पुलावनो सानजा काहाम जों जतन साइमानो खोना ऑल त्रिपुरा 12 घंटा स्ट्राइक 12 आवर स्ट्राइक TSF student organization खोना जे चिनि एकटा इंसिडेंट उनजाक जों जतन साइमानो आं मियाव साजाक अकंनो चिनि ताखो खरकनै इकफाय परितंनाय बरनो जे हानां पिनां खाजोंमानि बुतक खाजोंमानि आबनो रगै जों जास्टिस मायसाक जों ग्राक चबानि बिसिंतै जों तेबो थानसान बिसिंतै जों सामुं खाजे खलायो आबगै आमनो रगै आं पुरानो हामबाया फारो TSF नि आदं रावनो खोना ऑल त्रिपुरा स्ट्राइक आबनो रगै आं कक जे कसारा मुसंगो जतो आनि सिखला ताकुक सं अंचे अक्रा चाक्रा जतनो जों खोना पाल पालके जों बन्न जों साकसमा खालायनाय तामनि हिमाके आं सब समय साइथांगो तिनिबो साव खोनाव सानाय मियाव साजाक जों ताबुक चिन्ति प्रसाद बसंरक कायसा एमन थायो फाइसक पाइजाक जों थानसा आंनि हांके जों थानसानि बिसिंतै जों खरां दैसाया हांके जों ते मुक्ति मोना लामा क्रै ताबुक गजाक कसम खरांना जराया जों थानसानि बिसिंतै जों तेबो क्राकके चिनि जे ताकु खरंनै जे बुजांमानि हानां पिनां खाजोंमानि जों अबनो जेसकफानो अखरनो जिन ताकुनो जों जास्टिस जों मानरि मारनाय जों खरां दैसाया हांके जों थानसा आंगै जों यूनाइटेडली जों खरां दैसाया हांके अमसुबाय थागलाक चिन्ति प्रसा बसं जों बुसां सालते खाजोंनाय बुसकांनि सालो चिनि तेबो साल हामिया फायनाय आबागै त्रिपुरा हास्ते गनांगै जतो आनि खाजों ताकुते बुकुक सं आंको कसारा मुसंगो तो रिक्वेस्ट खाना मुसंगो खनान जे बंड 12 आवर नि TSF बाय दागुकजाक फाइजी जों पाल पालके जों आबनो जों सक्सेस खालायानो खा खायो खना निजे बंड अमा एकटा एफेक्ट खालायनाय आबुनि आगलो त्रिपुरा हा गनांगै जों एकटा मेसेज रिमानाय जों ताबो थानसा तंखो चिन्ति प्रसाद बसं जों ताबो थानसा जे चिन ताको खरंनै जे उसदेन खरंनैनो जे हानां पिनां खायनाय बरंनो जों तामोके शास्ति रिमान चिनि उसदेन खरंनैनो चिन ताको खरंनैनो जे टर्चर खायनाय ट्राफिक जे पुलिस तंनाय बरनो जों जेसकफान जों शास्ति मारनाय तामनि हिमाके तिनि अंगो खना अंगो देलिं लाइ तंगो फियाबा जों खरां क्राकके खरां कतरके जों खरां दैसा गाहांके जोंनि जे स्टेट गभर्नमेंट जों जे प्रशासन जे ताबुक जोंनि CM तंनाय बरनो जों प्रेसार मारथाय खालायो खनानि बन्ड गासै एफेक्ट लायनाय हां मानसुगो आबागै गसा कुफुर कर्म हन्यावै फाइदि थानसाके खनान जे 12 घंटानि जे बन्ड जे दागुमान TSF रक जों पाल पाल कामनो समर्थन खायै जों खनानि बन्ड जों सक्सेस खालायान हामबाय।